खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 15 फेब्रुवारि 2026 मायथाइ एबा 2 फागुन दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। थाबथानाय रां फैफिन्नायनि नेरसोन दं। नखरनि आबहावाया गोसो गुदुं जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। सोलोजों रां थिसन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोनाबिलिनि समा गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। बृषभ राशि। रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि थागोन। नोंथाङा नखराव माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। फालांगियाव मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। गोजाम लोगोखौ लोगो हमनो हायो। धैर्यजों थिरांथा ला। सावस्रिया मोजां जागोन। हाबा जानाय जिउआ गोरोबलायनाय जागोन। साना समानथि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। रायज्लायनाय रोंग'थिनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो हायो। बे साना फरायसाफोरनि थाखाय गाहाम जायो। रांनि बोहैनाया जाथावना। दावबायनायनि खाबुफोर दं। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सोरजिलु खामानिया जाफुंसार जागोन। गोसोआ खुसि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै गावनि गोसोनि मोन्दांथिफोरखौ दबथाय। नोंथांनि खामानि थिलियाव खस्थ' खालामनाया फिथाय होगोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नखरजों सम हगार। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। साना एभारेज जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों क्रिम गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा दैदेननाय रोंग'थिनिफ्राय मुलाम्फा जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर दं। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै थागोन। साना जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खामानियाव गोख्रैथि मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। मोनसे गुसुं दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसारगोन। साना मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। तुला राशि। दिनै समानथिजों खामानि माव। बाहागोदारिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव दावगागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गोदान खाबु सोमजिनो हागौ। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। वृश्चिक राशि। फोथायथि बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन थायो। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। मोनसे आन्दोनि सानथांखिया जाफुंसार जानो हागौ। साना गोहोम गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। नोंथांहा खाफालनि हेफाजाब थागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन।
सोलोंथाइ आरो जिउ राहायाव जौगागोन। रांनि बोहैनाया जाथावना। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। दावबायनाया मोजां जागोन। सावस्रिया मोजां थागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। जिउ राहायाव मोनसे गोदान दिथा जानो हागौ। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखराव गोजोन थागोन। आब्रुथि लाखि। सावस्रिया सरासनस्रा जागोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। साना दिदोम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलर गाब। कुम्भ राशि। गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां थागोन। सोरजिलु खामानिया जाफुंसार जागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। ध्यान आरो फुजाया नोंथांनि गोसोखौ गोजोन लाखिगोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नखरनि हेफाजाब मोनगोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंगोन। सावस्रिया मोजां थागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोख्रों जागोन। साना फिथाइ गोनां आरो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।